थारैनो मोनसे गोजोनथाव बाथ्रा होनना बुंनांगोन जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा मोनफ्रोमबो बिटिआरनि सिंनि समस्ति थामहिनबा 40टा समस्तिनि गेजेराव जेसेबांखिनि गेलेग्रा क्लाबफोर दं बेखौ जोंनि गेलेग्रा क्लाबफोरनो मोन 6था आइटेम दिनै राननानै होनाय जादों। बेवहाय फुटबल थोबनै, जार्सि मोनसे, मुजा सेट, जार्सि सेट आरोबाव हेन्ड ग्लभ्स, बिनिफ्राय किपार मोननै नेट बेखौ होनाय जादों। आं आसा खालामो दिनै जाय बिथांमोना मोननो हाबाय बे गेलेनायनि जिखिनि बेसादफोरखौ, बे गेलेनायनि थाखाय जेसेबांखिनि बेसादनि प्रयजन दं फ्राय मथा-मथि 90% 95% आबुं जादों होननानै आं सानो। आरो बिनिफ्राय जोंनि ओनसोलनि गोसो गुदुं गेलेगिरि बिथांमोना नैबे मानगोनां प्रमद बर'नि अनथोबजों निस्सय गोबां इन्टारेस्ट जादों आरो लोगोसे बिथांमोना गेलेनायनि जिखिनि आदब खायदा बेखौ नैबेफोरबायदिनि गेजेरजों निस्सय सोलोंनानै लानो हागोन आरो आसा खालामो इयुनाव बिथांमोननि जिखिनि गेलेनायनि थांखि आरो नोजोर एसेबाबो जाफुंगोन होननानै आं सानो। मा थांखिजों राननाय जाखो? थांखियाथ' बेनो जे जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरा गोबाङानो गेलेनायनि फारसे जोबोद गोसो गुदुं, नाथाय बिथांमोना जेसेबांखिनि सहाय मोननांगौ बे सहायखौ क्लाबनिफ्राय बा न'खरफोरनिफ्राय बा ओनसोलनिफ्राय मोननो हाया। बिनिखायनो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बैफोरबायदि क्लाबफोरनो एसे अनसुंथाइ होनायनि गेजेरजों गोसो गुदुं गेलेगिरिफोरखौ जों गोजौआलागि दैखांलांनो हायो नामा बेखौ नोजोर बोनानैनो जों बे बेसादफोरखौ राननानै होनाय जादों। आरो जिहेतु मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिआर ओनसोलखौ मोनसे गेरेमसा महरै दानो थाखाय बा मोनसे थाजोरारि सोलायनाय लाबोनो थाखाय बिथाङा मोनफ्रोमबो बिथिङाव गेलेनायजों लोगोसे थुनलाइ, राव, हारिमु मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि बिथाङा खामानि मावबाय दं। आं आसा खालामो जोंनि लाइमोनफोरा गुबुन गुबुन माखासे मानि आयदाजों जौगालांनायनि जिखिनि नोजोर बे नोजोरखौ एसेबाबो मोनफुंनो हागोन बा जाफुंहोनो हागोन होननानै आं सानो आरो। बे मुवाफोरजों माबायदि थुलुंगा मोनगोन होननानै सानगोन लाइमोनफोरखौ? बेनो बिथांमोना जिथु सासे गेलेगिरि जुदि जानो गोसोबा बेवहाय फुटबल थोबनै होनाय जादों आरो मोनसे टिमनि थाखाय जार्सि आरो मुजा बा हेन्ड ग्लभ्स आरो किपारनि नेट बेफोरखौ होनाय जादों। आरो बिनि थाखाय बिथांमोना निस्सय गेलेनो थाखाय मोनसे फुटबल गेलेनो थाखाय जेसेबांखिनि मुवा बेसादफोर दं बेखौ फ्राय मोननाय जादों बिथांमोना। बेनिफ्राय लाइमोनफोरा बा फुटबल गेलेगिरि बिथांमोना गोबां थुलुंगा मोननो हागोन। मानो होनोबाथाय जोंनि गेजेराव गामि ओनसोलाव फुटबल थोबसेखौनो बायनो हानाय उसुबिदा थायो, जार्सि बायनो हानायाथ' गोजाननि बाथ्राबाव, नङा होमबा? दा बेफोरबायदिखौ जिहेतु दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा मोनफ्रोमबो समस्तिनि सिङाव क्लाबफोरनो हरनाय जादों। बे क्लाबफोरनि गेलेगिरि बिथांमोना जोबोद थुलुंगा मोनगोन आरो बिथांमोननि जिखिनि गेलेनायनि आदब खायदा बा गेलेनायनि जिखिनि गोसो गुदुं बेखौ आरो एसेबाव आवगायलांनानै मोजां गेलेनो हागोन आरो इयुनाव बिथांमोननि जिखिनि गेलेनायनि सोमोन्दै थांखि आरो नोजोर थानाय बे थांखिनि आरो नोजोरा एसेबाबो जाफुंगोन होननानै जों सानना लानो हायो आरो।